लोगोफोर गिबियावनो खुलुमबाय लोगोसे आंनि दोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ओमफ्राय आङो दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। दिनै माने आङो न'आवहाय थांनो नागिरदों आरो दाथ' खोमा बिबारनि बोथोर नालाय खोमा बिबारखौथ' आं बिराद गोथाव मोनखायो, मालायफोरा गोथाव मोना मोना मिन्थिया। ओमफ्राय जोंहा दिनै खोमा दानदोंनो ओमफ्राय दाउबो बुथारदोंनो। खोमा बिबारजों दाउजों अनला संनोसैनो आरो ओमफ्राय आंखौ ओंखाम जानो लिंहरदों। ओमफ्राय नै बेनिफ्राय मैथा लाना थांसै। बिबार बारबाय मैथायाबो, बिदिया जानो बिराद गोथाव जायो नालाय। ओमफ्राय आइया ओइ बारिनिफ्राय दानना लाबोदोंमोन, ओमफ्राय लांफास्रादो होनना बुंनायखाय आङो लांफानो लाबाय आरो। बे जोंहा मुथुलाहा खोमा गैया नालाय, जानायलाय जाखांबाय बायनानै जाबाय आरो अब्लाबो न'आव गैया। ओमफ्राय जानो लिंहरनायखाय थांगासिनो नै जों साहा मुथुजों आंजों। बिमानि अननाय मा बुंनो न' लोगोफोर, गावबा गावनि फिसाफोरखौ बेबायदिनो जानाय लोंनाय समाव एसेब्लाबो गोसोखांखायो। ओमफ्राय जोंहा आइयाबो आंखौ गोसोखांनानै लिंहरदों आरो। दाना जायफोरा आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो नायलांबाय थाब्लानो जाबाय। नै जोङो सहैबायबो। मा मा देखायनो हायो देखायनोसै, एसेबांथ' देखायथावना बुस्थु गैखाया अब्लाबो देखायनोसै आरो ना माखौ हायो। दसेनो बारजोंनो जि बोरैबा जाबोजोब्बाय आंनि आयै मा खालामदो? सायखंसो नुदों माथो। जोङो न'आव मोनफैनानै दसे जिरायबाय आरोना। ओमफ्रायो जाहारुफुला बेदर संगासिनो दाउजों आलुजों, ओमफ्राय अमा बेदर मुला आलु संबाय आरो। ओमफ्राय नै आंखौ साखिना नायनो होदो गोथाव जादोंना जायाखै। ओमफ्राय आं आखाइखौ सुबोबाय, बैयाव सुनायखौ देखायलायासै। ओमफ्राय साखिना नायनोसै आरोना गोथाव जादोंना जायाखै। आइमोन आफामोना मा संदों? गोथावानो जादों। बेदर बुस्थुआलाय न' लोगोफोर गोथाव जाखागोनखा। मुथुनो जानो नै ओंखामखौ जाफैबाय आं लोगोफोर, खोमा बिबारजों दाउजों अनला। दे गाबलायलायदो माबार थांसै। नै आङो ओंखाम जाखांनानै दसे जिरायबाय, ओमफ्राय जिरायनानै फैनो ओंखारबायबो। आं बारा गोबाव थानो मोनासै न'आवहाय, आंहा बेलासे गथ'फोरखौ टिउसन लायो नालाय, बिनिखायनो थाब फैनांगौ जाबाय आरो। थांनायावबो आङो 11ता साराय 11तासोआवसो थांखानायमोन, ओमफ्राय 2:30 फैफिनबाय। थांनानैबो आङो दसे उन्दुहैबायसो, भिडिअखौनो बारा मोजां लायासै आरो। ओमफ्राय जोंहा मा हरदों बेयावहाय, जोंना मैगङा लांलाय लाबोलाय जाखाबाय थायो नालाय, दिनैबो हरदों आइया खोमा बिबार ना, ओमफ्रायो मामोनथाय मायाबा मोनसे हरबावदोंमोन बावगारस्राबाय आङो। ओमफ्राय आंना भिडिअ'बो बेखिनियावनो जोब्बाय लोगोफोर। आंनि भिडिअ'खौ नायनानै एसेब्लाबो मोजां मोनदोंब्ला लाइक होना होब्लानो जाबाय।